इउक्रेन आरो रासियानि गेजेराव तुर्कीयाव सावरायलायनाय जादोंमोन नाथाय बे सावरायलायनाया जेबो फिथाइ थायाखैसै जों मोनसे निउसखौ नुनो मोनदों माखासे इन्टारनेशनेल मिडियायाव नुनो मोनदों व्लादिमिर पुतिन बिथांखौ इन्टारसेप्ट खालामनो नागिरदोंमोन दैट मीन्स बिथांनि हेलिकप्टारखौ गावख्लायनो नागिरदोंमोन ड्रोनजों 46 टा ड्रोन एटाक खालामदोंमोन बिनि हेलिकप्टारनि सायाव व्लादिमिर पुतिन बिथाङा कुर्स ओनसोलाव फैदोंमोन आरो बै समावनो बिनि हेलिकप्टारनि सायाव मा खालामदोंमोन ड्रोन एटाक खालामदोंमोन गासै 46 टा 46 टा ड्रोनजों एटाक खालामदोंमोन नाथाय सम थानायावनो रासियान आर्मिया बै गासैबो 46 टा ड्रोनखौ इन्टारसेप्ट खालामदों सो व्लादिमिर पुतिन बिथांखौ फोजोबस्रांनाया बिखौ बुथारनाया एसेबां इजि खामानि नङा जाय सुबुङा 10 बोसोर प्राइम मिनिस्टार जादोंमोन रासियानि बिनि उनाव गावनि जि पावार जि मोनसे हादरनि जि पावार बेखौ एमेन्डमेन्ट खालामनानै हादरगिरिनि सायाव गासैबो जोबो आरो बिनि उनाव बियो मा हादरगिरि जाबाय आरो हादरगिरि बेसेबांसिम थानो हागोन बियो बेनि जेबो थि समय सीमा गैया ओरैबायदि एमेन्डमेन्ट खालामदों कन्स्टिटिउशनखौ थि सीमा गैयिसिम माने मिथि मोनै समसिमहालागै बियो हादरगिरि जानानै थानो हागोन गोसो बादि बिनि आरो बिथाङा दा रासियानि बयनिख्रुइबो सासे पावरफुल मानसि स व्लादिमिर पुतिन बिथांखौ फोजोबनाया एसेबां इजि खामानि नङा दिनै नोंथांमोना मा नुदों दिनै नोंथांमोना नुदों व्लादिमिर पुतिन बिथाङा एबा रासिया गासै इउरपनि हादरफोरजों आमेरिकाजों हारसिंनो दावहा नांगासिनो दङ नो डाउट इउरपनि आर्मिफोरा आमेरिकानि आर्मिफोरा फैनानै बेवहाय दावहा होनाखै नाथाय इउक्रेननो गासैबो हाथियारखौ हरदों सोर आमेरिकाया स बिथांखौ 46 टा ड्रोनजों गावथानो नागिरदोंमोन नाथाय बिनि फिथाइ हिसाबै मा नुदों इउक्रेनाव ओरैबायदि गिलु-बालु मिसाइल एटाक खालामदों माने दिनै जों निउसाव नुदों खनसेनो 368 टा मिसाइलजों एटाक खालामदों इउक्रेननि सायाव आरो किप सिटियाव खालामदों गुबुन सिटियाव खालामदों आरो बेवहाय माबायदि सेवहांगार जादों न' बां बिल्डिंफोरा बेखौथ' नोंथांमोना नुदों माबा मोनसे गोरोबथा जासिगोन तुर्कीयाव नाथाय बेबादि जेबो जायाखिसै डनाल्ड ट्राम्प बिथाङाथ' माने हादरगिरि जेब्ला देरहादोंमोन बै समाव खोथादोंमोन साननैनि गेजेरावनो साननै सानथामनि गेजेरावनो मास मोनसेनि गेजेरावनो बेखौ फोजोबगोन बे दावाखौ नाथाय बेबादि जेबो फिथाइ थायाखै भलदिमिर जेलेन्स्की बिथांखौबो बियो मा डमिनेट खालामनो हायाखै मानिहोनो हायाखै सिजफायार जानो थाखाय बबेखानि इउक्रेन रासियानि जि दावहा बे दावहाया आमेरिकानि थाखाय जोबोर मुलाम्फा गोनां मानोना हाथियारा आमेरिकानिफ्रायनो फैगोन इउरपनि हादरफोरा आमेरिका एसे साइडलाइन जानायखौ नुनानै इउरपनि हादरफोरा गावसोरनि सेफटिनि थाखाय इउक्रेन आरो रासियानि गेजेराव दावहाखौ नांबाय थादों आरो बिनिखायनो बिसोर हाथियार हरदों रांखावरि हरदों बेबायदि खालामबाय थादों नाथाय इउरपनि हादरफोरा ओरैबायदि दुर्बल रांथ' दङ नाथाय हाथियारनि बिथिङाव ओरैबायदि दुर्बल बिसोरनि गासैबो हाथियारा मा जायो आमेरिकान जायो एबा आमेरिकाजों लोगो नांनानै बानायनाय जायो गासैबो बिनिखायनो बिसोर बेसेयाव गोबाव इउक्रेननो हाथियार हरगोन निश्चय रां दं नालाय मोनसे खामानि मावनो हागोन इउरपनि हादरफोरा आमेरिकानि हाथियारखौ बायनानै इउक्रेननो हरनो हागोन आरो बेबायदि बेसेबां गोबाव खालामगोन खै बोसोर खालामगोन नाथाय रासिया ओरैबायदि मोनसे मैदेर ओरैबायदि मोनसे गेदेर पावरफुल हादर जायनि बोलोनि खाथियाव बाकिया जेबो बेसेन गैया बेबायदि जादों स दावहानि बिथिङाव व्लादिमिर पुतिन बिथांखौ गंग्लाय होनाया रावबो हादरनि थाखाय पसिबल नङा दानि समाव बिनिखायनो 46 टा ड्रोनजों बिनि हेलिकप्टारखौ कुर्सआव फैनायाव गावख्लायनो नागिरनाया इउक्रेननि थाखाय मोनसे सुइसाइड एटाक होननानै आं बुंगोन बिनिखायनो इउक्रेनखौ फोजोबस्रांनो थाखाय गोदान रोखोमै टेक्टिक्सजों एटाक खालामनायखौ जों नुनो मोनदों स बेनोमोन आपडेटआ व्लादिमिर पुतिन बिथांखौ बुथारनो थाखाय इउरपनि हादरफोरा आरो भलदिमिर जेलेन्स्की बा इउक्रेननि आर्मिफोरा माबायदि नाजांदों बेखौ नोंथांमोना नुदों नाथाय एसेबां गोरलै नङा व्लादिमिर पुतिन बिथांखौ फोजोबस्रांनाया स बे मोनसे गोमोथाव शकिं खौरां व्लादिमिर पुतिन बिथांखौ गावथारनो नागिरनाया नाथाय बेयो जाफुङाखैसै